खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायनो सिगां आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोना माने आंनि बे बाब्रिखौ लानानै सोरबा सोरबि बुंबाय थायो आरोना गथ' गोरलै रखम बिदि बाब्रि लानाङा गाज्रि नुयो बिदि बुङो आरोना ओमफ्राय जेनेबा आं मालाबा बिदिनो भ्लग टाइपनि भिडिअ हगारो नालाय ओमफ्राय सोरबा सोरबि आंनि बाब्रिखौसो थाल लायो आरोना ओमफ्राय मैयाबो आङो भिडिअ हगारदोंमोन दैबाना जानायनि ओमफ्राय जेनेबा लोगोफोर दैबानानि बागै बुंनो गारै आंनि बाब्रिखौसो बुंदों आरोना माने आंनि बाब्रिखौसो थाल लादों बिथाङा जेबो नङा माने बयहाबो गावबा गाव स्टाइल आरोना सोरबायाबा माने बाब्रि लानानै मोजां मोना सोरबायाबा लानानै मोजां मोनो ओमफ्राय आङो बिदि बाब्रि लानानै मोजां मोनो आरोना एसे सिख्ला नुनाय बायदि माने बाब्रिखौ लायाबा बोरैबा बुरिहांहां नुयो नालाय बेनिखायनो बाब्रिखौ लायो आरोना बेनो आरोना लोगोफोर जाहोना मा लोगोफोर आंखौ बाब्रिखौ लाबा बिराद गाज्रि नुयो नामा नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे जेनेबा बुंबाय थायो आरोना सोरबा सोरबि बाब्रिखौ लानाङा जेनेबा आंनिसो गोसो नङा होमबा लोगोफोर आं आंनि बादि जेनेबा आंनि गोसो बायदि माने देलायो आरोना आङो सोरबाया बिदि समाया माबाया बुंबानो आङो माने लाया आरोना आङो आंनि गोसो बायदि देलायनो मोजां मोनो आरोना दे होमबा लोगोफोरना भिडिअखौ दानिया नायलांदो नोंथांमोना गाज्रि मोनाङा दे आं दिनै माने भिडिअआवनो बिदि भिडिअनि गेजेरावनो फैनानै बुंबाय आरो रायज्लायनोबो बारा रोङा दै आं लोगोफोर नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय माने आब' आं सासे खैना नागिरना मोनबायलै मा खैना नागिरना मोनबाय अबेनि जोंफोर गामि खाथिनिनो मोजाङानो र' मोनदोंबालाय मोजाङानो ओमफ्राय माबायदिबा दा सिख्लाया आब' जोबोद मोजां सिख्लाया एकदम 100% लैथोस्रियाथ' मोजाङानोमोन लैथोस्रिनिख्रुइ बांसिनसो मोजांसिन दे मोजांबाथ' मोजाङानो देनाय थेवब्लाबो नोङो आगोलबो बिजुलिखौ मोजां होनना बाख्नायदोंमोन र' बेबो जुदि बिजुलि बायदि जायोबा मा जागोन बिदि नङालै आब' नों मानसिखौ नुनानैनो नों मिथिखागोन दे दाय न'आव थांनानै मोजाङै रायज्लायगोन जोंफोर न'आव थांनो नागिरदों तिल्लु मा दे फै न'आव फैबाथाय बिसानावबो थांनो हागोन दे जागोन दे बिसोरनि न'आव थांनानै नायहैगोन रायज्लायबायथ' एसेबाबो मिन्थिगोन ना माबायदि औ आब' जागोन दे जोबोद मोजांलै मा नाम सिख्लानि नामा पुर्निमा नामालाय जोबोद मोजां र' ओमफ्राय नोङो खिन्थादों नोङो हाबा जाखांनाय होननानै औ आब' खिन्थादों आङो फार्स्ट टाइमावलाय खिन्थायाखैमोन नै दाखालि बावैसो खिन्थादों आं आब' दा मोनथिनायनि उनावबो फैनो नागिरदोंबा ओमफ्राय न'नि मानसिफोराबा हरगोन ना हरा दा हरगोन न'आव रावबोआनो गैया माने बिदा दङ बिमा दङ ओमफ्राय बिमाया बेमारि बिदायाथ' बेसेबा फसायोनो आंखौ आंजों माने फैनोसो होबाय थाखायोमोननो ओमफ्राय खिन्थादोंनो बिनानावा आं हाबा जाखानायखौ थेवब्लाबो मालाय फैनो होदोंनो जेनेबा बै आगोलनि हिन्जावजों जुदि जेबो सोमोन्दो गैयाबा थां होनना बुंदोंनो आरो दे होमबालाय मोजाङानो जागोन र' फाल्थुथ' नंमारा सिख्लाया नङालै आब' दे दायो न'आव थांनानै मोजाङै रायज्लायगोन दे दोनथ' दा दे थाब फै दे बिहामजो तिल्लुआ खैना नागिरना मोनबाय ना मायोहाय औ मोनदोंनो सासे गामि खाथिनिनो नामा पुर्निमानो मालाय ओमफ्राय थेवब्लाबो नायनो थांनांगोन र' खेबसे माबायदिबा सिगांनिखौबो मोजां होननानै गोसोआवनो हाबा खालामबाय गैया फाल्थु सिखावसो ओंखारबाय दे मोजांबाथ' मोजाङानो देनाय गथ'आ हारसिं संना जानोबो डिस्टार्ब जादोंना आजिखालि आरो नागिरना मोननायाबो बिराद थान खैना नागिरना मोननो बिराद थान जादोंथ' न' बिहामजो औलै आयै मा होनना बुंबावनो मालाय थाखाजोबो बुकिं गोजा दे सिख्लाया जुदि मोजांबा लाबोदो दे आरो बेसेथ' हारसिं थाबाय थानो बेबो अन्थाव बाथावनो बिगुमायाबो नागिरा नङा गोबां नागिरबाय नागिरनानै मोनासै सासेबो माने बुकिं गोजाना औ आयै बिग्राया लोगोफोरनियावबो सोंबाय थायोथ' खैना नांगौ जादोंमोनलै जोंहा बैरायनि थाखाय होननानै नाथाय बयबो गैयाल' बुंबाय थायो औहाय जोंहाबो मिनि सोराङा मानो नागारना लाखो दे ओरैनोबा नागिरनानै मोननो नागिरा मोनगोन दे ओमफ्राय बिहामजो मा टाइमाव थांगोन नोंसोरलाय एसे थाब थांगोन आयै बिदिनो 3टा 4टाफोरावनो थांसै दे थांबानो जाबाय
बा टिल्लुआ हिन्जाव नागिरना मोनबाय मोजाङानो जाबाय रेनु मोजाङाथ' जाबाय र' बिजुलि बायसि जायाबानो जाबाय नङा खोमा दे बिजुलि बायसि बयबो आरो बिजुलि बायसिलाय अबाव जागोन बिजुलियालाय सम्फथिलगावसो फैदोंमोन ना नंगौ नंनायालाय फाक्तिया साला जोंफोरखौसो सिखाव हमबावो मा बायसि हिन्जावमोन बियो नाथाय रामोन्दाया जोबोद मोजांमोनलै टिल्लुआ जुदि लैथोस्रिखौ सिगाङो लाबोनायमोनबा होमबानिया नोंनिया हौवाया रामोन्दासो जासिगौमोन आयौ औ नंगौ नंनाया नंगौ माने रामोन्दायाबा आंखौ हाबा खालामगोन ना खालामामोनबा मालायबा आंखौ फसायनानै थाङोमोन खोमा दै नांगौमोन बियो ओमफ्राय नोंनालाय मा खबर एक्टरालाय नोंना दिदोमा दङ दे मोजाङैनो दंथ'यो दे बिदिनो मोजाङै रायज्लायलांबाय था जेबो नांज्लायनाङा फैदो जोंना ओंखाम संनोसै थाबैनो थांनांगौ संनोसै दे नोंहा मानो दाबो थांनो रोंला थांबायनिफ्राय गांजेमा गोसोम नों सोलायनोबा सोलाय नङाबा खिन्थु बाथ्राया मोजां जानाय नङा आं सिगां जेरै बिदिनो थागोन मिथिबाय आं जेबो सोलाय सोल' गैया आंनि गोसोआ मालाबाबो नोंनि फारसे फैखाया बे खोथाखौ नों गोसोआव लाखि थां होनदोंना बेनिफ्राय मानो थांनो रोङाखै नोङो आङो दख'ना गानस्लायनो नायदों नों मा आंनि दख'ना गानस्लायनायखौनो नोङो नेबाय दङ नामा नायनो होननानै औ नेबाय दङ आङो दे आंबो थाङा गानस्लायनोबा गानस्लाय आं थानायावनो गानस्लाय आंथ' नोंनि हौवासो आंखौ रावबो जेबो बुंनोबो हाखानाय नंखाया गामिनि मानसिफोराबो माथासि बियो थां होनदोंना बेनिफ्राय बोरै मांग्रांग्रां लाजिथाराबो आनै मा जाखो आं नोंखौ नेबाय दङ दहायनिफ्रायनो पकरा बानायनो होननानै माथो जाखो दुगैखांबाय ना खायाखै आनै दुगैखांथ'वाखै र' अनसुमाया फैनायखायसो नङाबा खिन्थु आं गांजेमा गोसोम रानिखौ गारामोन आनै नों मानो गाबखो अनसुमा आं मा होनना बुंबावनो आंखौ बिदि खालामनाङालै नोंसा आमाया मा खालामखो आमाया आं दा बोरै बुंनोबो लाजियो थेवब्लाबो बेफोरबायदि खालामनाङाना आंखौ अनसुमा आङो दख'ना गानस्लायनो नागिरदों आं थां होनदों बेखौ माबा थाङा नायबाय थानो ओंखारो आं बिदिखौ मोजां मोनथारालै मानो बेफोरबायदि बियो बोरैबा थांनो मानसिफोरानो खबरफोरानो मोजां नंखाया बे आमाइखौबो आरो बेनिखायनोथ' बियो बेखौ जबरदस्ति हाबा खालामना लाबोनाङामोन ना आनैया इसेबो नायनो हाया बेखौ माने बेनि खाथियाव दख'नाबो गानस्लायनो हाया बियो बेफोर गासिबो आमाइनिनो गोरोन्थि नुदोंना दा अनसुमा आं थैनोसो लुबैयो मिथिगौ दा एसेबां खुसि आङो पकरा बानायनो नागिरबाय नोंजों दा एकदम बोरैबासो मोनबाय आङो सान्थिनो माने बेफोरबायदि बियो बोरायबायनो आं थैगोनलै बिदि खालामबाय थाबा आंखौ बिदि जबरदस्ति खालामबाय थानाङा बियो आरो मालाय हराव आंखौ नायना लागोन नोंखौ हराव दायो नों नायबाय था बिदि बुंदों माबा खालामो दा आंखौ ना गोरना सेरथेनासो बुथारना दोनो मा नोंखौ आमाया बिदि बुंनाय माबा खालामगोन आंखौ बुथारनासो दोनगोन खोमा आनै आं थासान्दियाव आमाया नोंखौ जेबो खालामनो हाया नोङो गिनाङा आनै आं दङना नों गिनाङा नों गाबनाङा आनै अनसुमा आंनि जिउआव मा जागोन दा नों फैनायखायसो नों फैयामोनबा माबा खालामगौमोन आंखौ आनै नों गाबनाङा आं दङना आं नोंखौ बासायबाय थागोन नोंबोथ' मालाय थाबाय थायाना नोंथ' मालाय गुबुन सिख्लासो हाबा खालामगोन बिनि उनावथ' नोङो जोंहानियाव फैनाय नङा आंहादि मा जागोन नों गैयाबा मा जागोन आङो सोर बासायगोन आंखौ बे बोरायनिफ्राय आं हाबा खालामा आनै बायसेन्स हाबा खालामबाबो 10 बोसोरसोनि उनावसो हाबा खालामगोन आं हाबा खालामा नों हाबा खालामाबाबोथ' नोंसाया नोंखौ हाबा खालामना होगोन ना ओरैनोबा जोंहानाव फैनोनो होआ आंखौ गाज्रि मोनो नोंसायाबो बिदि नङा दे आइया गाज्रि मोना नोंखौ गाज्रि मोननायखायनोथ' नोंखौ फैनो होआ मा जामारगोन आंनि जिउआ अनसुमा नोंनो बुंनाय आनै उनाव मायबा नङा मायबा मोनसे जागोन नों गाबबाय थानाङा थौ जोंहा पकरि बानायनोसै सानैबो र' आङो दुगैग्रोनि अनसुमा सना नों आंखौ I love you बुं दिनैनो नों जुदि आंखौ दानो I love you बुङोना आं गाबनो गारै मिनिगोनसो अनसुमा
बे बोराया आंखौ माबायदि जबरदस्ति खालामनो नागिरबा? आनै मा सानबाय थाखो? जेबो साननाङा, आं दङ ना, नों गिनाङा। दे दुगै थां। अनसुमा, नङाबा नों बेयावनो थाथ', आं दुगैना फैनि। नोंसा माइखौ गिबाय आं। मा? दे होमबा नों दुगै थां। नों बेयावनो थाथ' दे, होनबा बियो धुमखिखादों आंखौ गारा होननानै। ओरैनो बुंदोंलै आमाया रागा जोंनानै आनै। नोंखौ जेबो खालामनो हाया बियो। थेवब्लाबो गेरेन्टि गैया, बोराया मोजां नंथारा। नों थाथ' दे बेयावनो, आं दुगैना फैनि। दे जागोन दे आनै थां। आनै नोंखौ बिदि गाबनाय नुबाथाय आं जोबोद दुखु मोनो, जोबोद दुखु मोनफायो। नोंनि मेगनाव मोदै नायनो हाया आङो। आयौ बे गरम माखायावबो गोजांनो ओंखारदों आंखौ, मानोना लोमजादों आङो। बे मैनास्रिया मुलिबो लाबोना होफैया, ओरैबायदि साजा होदों माने जोंफोरखौ, बिमा फिसा सानैखौ। मालाबा मानसिफोरा जोंफोरखौ नुथों पापि मानसिफोराबो रावबो फैया, नुवाबो। नुनाय मोनबा बासायगौमोन। जि सासे नुबाय, बै रांखावरिनि हौवाया, बासायनानै थाङासै। बेथ' ओरैबायदि गाज्रि, मैनास्रिजों लाइन मारियो खोमा। बेनिखायनो खुगाया बन्द' जाना दङ, रावनोबो खिन्थायाखै। मालाबा आङो रांखावरिखौ लोगो मोनथों फैथों बेयाव, लागायजोबना होगोन आं बेथो। माबा किउटिया बेयाव हाबफैनायमोन नामा? किउटि? बै सैमाया गैया, हाबफैयाखै। होखारहरखायो आङो बियो रुमाव हाबबानो, आं सुखुवा सैमा थैमा। मा? किउटिया नोंनि रुमावबो हाबफैयाखैबा, गब्दानि रुमावबो थाङाखैबा, न'आवबो गैया, बाहेरावबो गैया, लामायावबो गैया, आं अबाव नागिरना मोनो दा बेखौ? अबाव थांखो बे? मिन्थिया आंहाबा मा जानानै दङ, नुवाखै। बे गरम माखाया आङो जि जोमना दङ। ओइ मैनास्रि, आंनो लोमजानायनि मुलि गरसे हरलै। एकदम लोमजानाय बायदि मोनदों आङो, गोजांसोदोंबो। किउटिया अबाव थांमारखो? एसेबां नागिरबाय मोनाखै आङो, गब्दानि रुमाव नागिरहैबावनि र'। आया, माथो थांबायसो? आङो लोमजादों होननायनि उनावबो माबा किउटिसो जाबाय दङ। हे गसाइ, मा जाबावनोलै, थैनोबो रोङा। ओरैबायदि साजा होबाय दङ बे सासे हिनजावा जोंफोरखौ। मानो थैनो रोङा बे मैनास्रिया, पापिया। मुलि बिबाय माबा जेबोखौनो बुङासै, माबा किउटि बै सैमाखौसो नांबाय दं, साला सैमायासो गिदिरसिन। अबाव थांनानै थैबाय खोमा, सोरबाफोर बुथारबाय खोमा। मुलिखौथ' गरसे होनो हायोमोन आंनो। बा मालाय बिबारि आब' आरो जुमनि आब'आसो मालाय दिनै न'आव थांगोनहाय, आंबो थांनो लुबैसोदों। थांगौमोनहाय, बाल बिखुनजोआ लोमजाना होबायना। बै खेबसे थांनो नागिरनायावबो थांनो होआसै, दाबो नै लोमजाबाय। बेसेबा गोबाव जाबाय आङो बिसोरखौ नुयैया, न'आव थाङैया। बे नेरसोना मा खालामबाय दङ? बिमाया मुलि लायनो थिननाया। आइ किसमिस, सोरजों फैनाय? मायो आयै? नोंसा आफाया लोमजादोंहाय, मुलि लायनो थांनांगौमोन। नोंसा आफाया थांनो होबाय दङ। मा खालामबाय दङ नोंसा आफाया थांनो नागिरनाय? आयै, आफाया सोरबा सिख्लाजोंसो रायज्लायबाय दङ। सिख्ला? सोर सिख्लाजों रायज्लायबाय दं बेलाय? बेसे गोबाव जाखो? गोबाव जाबाय आयै, 20 मिनिटसो जाबाय। मा? नेरसोना सोर सिख्लाजों रायज्लायदों इसेबां गोबाव? दङ, सोरबा सोरबि लोगो दङ। फन हरलाबायो मालाबा खबर लायो, थेवब्लाबोथ' एसेबां गोबाव रायज्लायाना, मालाबाल'सो हरो। आंबो जेबो बुङा लोगो होननायखाय। नाथाय 20 मिनिट मानि सोरजों एसेबां रायज्लायदों बेलाय? थां, आफाखौ बुंहैथां, आबैनो मुलि लायनो थांनांगौनो होननानै। जागोन दे आयै। आयै, आफाया सोरजों रायज्लायमारदोंबा? सोर सिख्लाजों रायज्लायमारदोंबा? लोगो नामायबा? औ, लोगो आइ, लोगोजों रायज्लायदों नोंसा आफाया। थां, आफाखौ बुंहैथां, आबैनो मुलि लायनांगौ होननानै थां। नङा, लोगोबा जेबो नङा दिनै, रायज्लाय, थेवब्लाबो एसेबां गोबाव रायज्लायबाय थानाङाना। बिमा बिबा सोर सिख्ला? एसेबां गोबाव रायज्लायबा मोजां मोनाहाय आं, लोगोबाबो हाजारबाबो सिख्लासोना। सिख्ला हिनजाव रायज्लायनांगौ, एसे दसे रायज्लायनांगौ। मोजां मोनालै आं बेफोरबायदि रायज्लायबाय थाबाथाय। आंबो गावबो रावजोंबो रायज्लाया, आंहाथ' रावबो लोगोबो गैखाया देनाय। ओरैनोबा आजिखालि बोरैबा जालांजोब्बाय मानसिफोरा। हिनजाव थाखानायनि उनावबो, हौवा थाखानायनि उनावबो गोसोथोलायनाय मा नायनो। हिनजावफोराबो गथ' गथाय नागारनानै थाङो, हौवाफोराबो गथ' गथाय हिनजाव थाखानायनि उनावबो गोसोथोयै हाबा खालामो। एकदम बोरैबा जाजोब्बायहाय
आगोल एसेबांबो बिदि नङामोन दा माबा बांसिनसो जाबाय गिनाय मोनो बेनिखायनोथ' गिनाय मोनो बे नेरसोनाबो सोरजों रायज्लायमारदों मा दाबो रायज्लायखाङाखै ना मायो बिमानो मुलि लायनो नांगौ माखौ रायज्लायबाय थादों एसेबां मा बाथ्रा ओंखारदों बिनिया साला किउटि खालि किउटिमोन ना किउटिखौ लाबोनायनिफ्राय बांसिनसो जोंफोरखौ थाल होआ जादों बियो बांसिनसो मोनजायै जादों जोङो बेनिखायनो गोरना मस्रायनानै बुथाना दोनगारगारबायलै आं खालि साजाखौल' होबाय थायो बे सैमाखौ लाबोयै सिगां एसे मोनजासाबोमोनानो माबा सैमाखौ लाबोनाय लोगो लोगोनो बांसिनसो जोंफोरनो ओंखाम होआ दै होआ बेदर होआ ना होआ जाना दं बेनिखायनो बुथारना दोनगारगारबाय खालि केउटि नोंखौबो सान्स मोनबा मस्रायनासो दोनगोन र' आं ओइ गदा किउटिया नोंनि रुमाव फैमाराखैमोन ना फैयाखै नुनायानो थायाखै आङो किउटिखौ नोंनि रुमावसो फैबाय थायो बियो अबाव थांमारखोबा न'आवबो गैया लामायावबो गैया सिथ्लायावबो गैया जेरावबो नागिरबाय गैया ओइ सोरबा लांबाय बायबाय खोमा सैमायाबो साफाथारना खावना लांबाय खोमा दे नोंनि सैमा किउटिखौ आंसो गोरना मस्रायनानै बुथारना दोनबाय बिनि थाखायनो जोंफोरनो खायद'खौ खम होबाय थाग्रा जादोंमोन ना नोंखौबो मस्रायगोनसो र' जाला सास मोनबा अबाव थांमारखो ओरैबायदि नागिरबाय आङो अबाव मोनबावगोन दा बेखौ किउटि नोङो अबाव थांखो दे आं नोंखौ बेसेबा नागिरबाय दङ ना सोरबासो लांमारबाय नोंखौ लानानै न'आवसो थांनो गोनांमोन आङो दा नोंखौ अबाव नागिरना मोनबावगोन आङो किउटि नों जेरावखि गैया मानो फै गदा नोंनि रुमाव फैबाथाय आंखौ गाख्रबहर दे आंनि रुमाव सोरबा लांबाय खोमालै खावनानै आंनि रुमावथ' हाबफैखायाखै बेसेबा गोबाव जाबाय दिनै थां बेलेग बाहेरफोराव लामाफोराव नागिरै थां बेयाव आंनि रुमाव नागिरबाय थाबालाय अबाव मोननो दे फैखायाखैनो बा गामिथिंजे माने नों नागिरहैबाय थेवबाबो खेबसे नागिरहैबावनि र' थां मोनबाय बायनोबो हानाय सैमासो हालाय बेखौलाय नागिरबानोथाय अबाव मोननो गोसोखौ एसे स्रां मोनलायदोंलाय नोंनि मोखाङाव दुखु नुनानै नोंनि फिसाजो किउटिखौ आङो बुथारना दोनखाबाय नोंलाय अबाव मोनबावनि नों हाजारखि नागिर अबाव मोननो नोंनि किउटिखौ फिनिस खालामबाय आं गोरना मस्रायनानै जाला खालि किउटि फैनायनिफ्रायनो इसेबो उदै बुंजासेखौनो मोनजायाखैलै हेबारनिफ्राय मोनजासिगोन दे किउटियाथ' दिनै फिनिस जाखाबाय आं बुथारखाबाय दिनैनिफ्राय मोनजासिगोन दिनैनिफ्राय मोनजायाबाबो गाबोननिफ्राय मोनजासिगोन आरोना